ओरैनोबा हारसिं थांनो इसं सौरा गामिसो लिसना थुङा फुटार सौरा गैयालै ना जोंना मा जोंनिया बांगाल फैबाय जों नै दायो हावलि मोनबाय जोंनि गामिनिनो आदा आयंमोन माने पाठसालायाव थांदोंमोननो बेसोरजोंनो जों फैफाबाय लामा ससेयाव लोगो मोननानै भबानिपुर मोनफैबाय नै जों दायो मादैमोनखौ नेगासिनो दङ मोनफैयाखै दाबो ओइनो फैबाय बिमा फिसा सानैबो नुदो लायो जोंखौ जना दं बेयाव सानों न' सिनायहरलाय द' गोबा द' मुलि जानो आं दासो जाबाय हा ओंखाम जाबाखै जादों बैनो जायाखै आया मानो जादों जादोलायनो ओमफ्राय केक जाबाय बायो जालायबाय आंहा खामखौनो सफैबाय नै बिसोरो ओमफ्राय मादैनि फिसाला आंनि फंबाय Kalori ile. Kalbar di mana? Din sana ka di ba di bala kalay? Otot. Hotel po. Lagi. Hanggal na tayo ba? Pidak pala kalay. Rara hudiasu. Hudiasu manu asero. सफैबाय जों नै दायो आबौ लोङानि न' आमाइ लोङानि न'आवहाय Made kayak bau jiban dia. Moनफैबाय जों सा लोंखांबाय. नै गावखौ माबा खालामनाय रखमबो जाथारहैयो. Dah जाला. लामायाव एसे थाबायसिंबाय जों नै. जेबो गैया. बांगालसो गोजा जायगायानो. इयो बर' न'सेया ओमफ्राय ओरैजायनो नै बांगालसो. बांगालजों बर'जों मिक्स. दानाय दंमोन ओमफ्राय बुरिथारबायबा खना हानाय नङाहाय ओरै होननानै बिब' बिनानाव सानैबो गावसानि न'आव फैदो माबोरै मोनदों एसे गोबावजों फैनानै मोजां मोनदे नायनाय मोजां मोनथाराबायबो मोजां मोनथारा इयाव जोनोम जायगाया जायखाय मोजां मोनथारा आरो दाबो आं बेखौ सिमां नुबाय थायो मा जायगा मोनलायो गलिबान्दायावसोमोन इसोरनि न'आ ओमफ्राय नै इयाव खाना थाफैदो नों माबा खालामनाया सौरा गामियाव बांगाल गामियाव गलिबान्दायावसोमोन ओमफ्राय बांगाल गामियाव खारनानै थाफैबाय नै बांगाल गोजा सिंग्लिमारि धुङा फोथारावसो थाफैदो ओमफ्राय नै इफोरो बांगाल गोजा गासिबो न'आ मोजां जाबायसो खोमा माबाखै नै बेयो आमाइ सासेनि न' आरो बैबो सिथ्ला गंसेयावनो बिसोरो न'ब्रै थायो आरो जाखांबाय नै जोंहानि आबौ आइनि बिफा नै आबौ नै माखौ नङा नोंखौसो खिथिदों औ नोंना मा नाम Derasa di mari. देरहासात दैमारि माबानि फिसाजो इयो फिसाला नै बेयो आमाइ आनै मादैया नै बेबो सासे आमाइ आरो आनै सबसे गेदेरा गुवाहाटीयाव थायो आरो सासे आमाइया मैथाबारियाव थायो आरो नै बेयो सबसे उन्दै आमाइ
नैया सबसे उन्दै आमाय आरो नै आमायनि हिन्जावा आमाय मोना गासै 6 जन आरो आइ मोना बिब' बिनानाव 7 नंगौ नामा आरो नैबे आमाय उन्दैनि फिसाला तुषार फुरि नै बिफानि रुमखौ साफा खालामना होबाय दं फिसाजो सानैया आनो होननांगौ फिसाजो खानि जाहैबाय इनि फिसाजोना आबौनि जि जोमफोरखौ सुनानै होदो मादैजो आइजो बोराय मानसि जाबाय नालाय सुनो हालाना साफा थानो रोंलिया बेखायनो आरो मोनसे खोथा लोगोफोर नोंथांमोना साननो हागौ जे मा बेफोर भिडिअखौनो बानायनानै देखायलाबाय थायो होननानै नाथाय बेफोरबायदि नङा माने जोंबो फैबाय थानो मोना नालाय आरो मानसिनि जिउआथ' दानो दं दानो गैया रावबो मिथियाना माब्ला मा जायो बेनि थाखायनो माने गोसोखांथिनि थाखाय दिखांनानै दोनबाय भिडिअ बानायनानै जाहाथे जों उनाव गोसोखांब्लाथाय नायनो हायो उन्दैफोरनो देखायनो हायो जोंनि आबौनि न' आमाइनि न' होननानै बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर आरो आं नोंथांमोनजोंबो शेयार बानायफाबाय जोंनि आबौमोननि आमाइमोननि न'आव फैनायखौहाय थ' बेखिनियानोमोन दायो जों फैदोनै आइमोननि मादै लाहानाव माने आइमोननि बिमानि बिनानाव मोनहानाव खनसे फैनायावनो इयो जोंहानि आदानि फिसाला नै इनो नाहरदो खेबसे क्लास 7 आव फरायदो ना क्लास 7 आव फरायदो गथ'आ मोजांथार हाथायबो खालामनो रोंगौ बेनिफ्राय दखानावबो थाङो एटिएम फैसा दिहुननोबो रोंबाय रोंजोबगा दा जों बेरायनो थांनो नागिरलायबाय नै ओरै सोरानाव थाङा होनदोंमोनलाय नोंसानि आमाइ लानो ना इसानि आमाइ लानो थाङा होनदो एबारो जोंहा आमाइ लानिफ्राय आमाइ लाहानाव थाङो सोरनि मबाइलखौ हाबजानाय नङा दायो जों थांबाय थानोसै नायलांबाय थादो नोंथांमोना मा मा नुयो मा मा दं सिंग्लिमारि बाजार मोनबाय सिंग्लिमारि नायो मादै सिंग्लिमारि बाजार
गैयाथ' आरो ओइ नाय सिगाङाव बाजारा गासिबो मुस्लिमफोर गोजा बर'नि गैया मा लेबु-लेबुलाय दैमाया लेबु-लेबुमोन माबा दै गैयामोन माने माथो नै रुपहि मा होनदोंमोन आनै मा होनदों रुपहि नै रुपहि दैमानो रुपहि दैमा बियो दलङा दा एसे गोदान जादों नै नङाबा नावजोंसो थांनांगौमोन दै गैया रानजोब्बाय सेस गोलावथार लाल साहा लोंसै जों दायो हाथाय ओंखारसोयो ओमफ्राय बेमार जासिगोन बियो दाय फिथि बेमार जायो सोरहाबा दाय फिथि लांना जायो नै बेयो आइमोननि आमाइ नैयो नैनो जोंनि आबै आबौ जाबाय बुधबारै फैदो दे गगा मोनोना बुधबारै फैथार फैलायबाय नै आमाइ लोङानिफ्राय न'निफ्राय फैबाय ओमफ्राय दायो मायाव थांगोन सोरावनो थांगोन दा मिथिया आरो भेसलिनफोर लानांगौ दा दिनाव मोनानि जाखांबाय जोङो फैनानै दय मोनाथारबायमोन ओंखायनो भिडिअ बानायफिननो हादिया नै दायो उन्दुनोसै नै गार्लफ्रेन्डजों बिजि एकदम दिनैनि भिडिअआ बेखिनियानोल'मोन लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामहरबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन गाबोन भिडिअ बानायनाय जायोना जाया नायनोसै देखायथावना मायोबा भिडिअ बानायथावनाबाथाय बानायनोसै नायजाथाव भिडिअ गैयाबा बानायला थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोल'मोन लोगोफोर बाय बाय गुड नाइट नोंहा इयाव उन्दुदो जोंहा उन्दुनोसै गुड नाइट बाय बाय